खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि बिला गोबांथार जाना फैदों नामा जायफोरा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोब्लिब बिफाना फन नम्बर फोसावदों आरो बे नम्बरनि गेजेरजोंनो स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ 1 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो खोथा होगोन मोब्लिब बिफाना जुदि नोंथांनि मोब्लिब बिल फैनायाव केलेंकारि जादों अब्ला नोंथाङा बेनि सोमोन्दै मोब्लिब बिफाना फोसावनाय नम्बराव कल खालामना अजद होनो हागोन मख'नो गोनांदि मोब्लिब बिफाना मोननै फन नम्बर फोसावदों आरो बे नम्बरा जादों 7575996666 आरो 8876100100 मोब्लिब बिफाना फोसावनाय बे मोननै नम्बराव कल खालामनानै नोंथाङा अजद होनो हागोन आरो 1 मिनिटनि गेजेरावनो मोब्लिब बिफाना स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ फोजोबना होगोन खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि बिला गोबांथार जाना फैदों नामा जायफोरा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोब्लिब बिफाना फन नम्बर फोसावदों आरो बे नम्बरनि गेजेरजोंनो स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ 1 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो खोथा होगोन मोब्लिब बिफाना जुदि नोंथांनि मोब्लिब बिल फैनायाव केलेंकारि जादों अब्ला नोंथाङा बेनि सोमोन्दै मोब्लिब बिफाना फोसावनाय नम्बराव कल खालामना अजद होनो हागोन मख'नो गोनांदि मोब्लिब बिफाना मोननै फन नम्बर फोसावदों आरो बे नम्बरा जादों 7575996666 आरो 8876100100 मोब्लिब बिफाना फोसावनाय बे मोननै नम्बराव कल खालामनानै नोंथाङा अजद होनो हागोन आरो 1 मिनिटनि गेजेरावनो मोब्लिब बिफाना स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ फोजोबना होगोन खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि बिला गोबांथार जाना फैदों नामा जायफोरा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोब्लिब बिफाना फन नम्बर फोसावदों आरो बे नम्बरनि गेजेरजोंनो स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ 1 मिनिटनि गेजेरावनो फोजोबनो खोथा होगोन मोब्लिब बिफाना जुदि नोंथांनि मोब्लिब बिल फैनायाव केलेंकारि जादों अब्ला नोंथाङा बेनि सोमोन्दै मोब्लिब बिफाना फोसावनाय नम्बराव कल खालामना अजद होनो हागोन मख'नो गोनांदि मोब्लिब बिफाना मोननै फन नम्बर फोसावदों आरो बे नम्बरा जादों 7575996666 आरो 8876100100 मोब्लिब बिफाना फोसावनाय बे मोननै नम्बराव कल खालामनानै नोंथाङा अजद होनो हागोन आरो 1 मिनिटनि गेजेरावनो मोब्लिब बिफाना स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ फोजोबना होगोन